दिनै मोनसे जोबोरै मोजां खाबु गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ पर्बतजरायावनो जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा नैबे बरथिला हाजो थिखिनियाव जयग' होदोंमोन आरो बै समनिफ्रायनो ब्रह्म धोरोमा जोंनि बर' समाजखौ अर्गेनाइज खालामबोदों जोंनि बर' समाजाव थुलुंगा होबोदों आध्यात्मिक गियान लानो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा ओंखारबोदों धोरोम सिबिनाय लामायाव बिसोरो ओंखारबोदों जोबोरै मोजां दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जाय लामाखौ जोङो दिन्थिलांदों बेखौ जोङो फालिनांगौ हमथानानै लाखिनांगौ आरो आङो बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा धोरोमजों लोब्बा दंसै धोरोम गुरु जाबाय खायफा धोरोम फोसावबाय दा आङो बुंगोन मा जाय बिथांमोनहा धोरोमजों थोंजोङै लोब्बा दङ जाय बिथांमोनहा धोरोमखौ फोसावदों धोरोम गुरु हिसाबै बिसोरनि बाथ्रा बुंनाय बिसोरनि आखल आखु बिसोरनि थाबायनाय बिसोरनि जानाय बिसोरनि साननाय गासिबो धोरोमारि जानांगौ मानो होननानै बुङोब्ला धोरोम गुरुनि फंसे बाथ्राया रोजा रोजा सुबुंखौ फोसाबनो हायो थुलुंगाखांहोनो हायो दिनै जों लेखा गोरों जाबाय जोङो MA पास जाबाय नाथाय जोंहा जुदि आध्यात्मिक गियान गैयाब्ला जों माब्लाबा गोरोन्थि खामानि मावनो हागौ दा बेनिखायनो जोंनोबो आध्यात्मिक गियानखौ नांगौ आरो धोरोम गुरुफ्रा जोंनो लामा दिन्थिनांगौ धोरोम गुरुनि जे साननाय मावनाय बियो जोबोरै थुलुंगाथाव जानांगौ बेखौनो आं खावलायदों धोरोम गुरुफ्रा बेबायदि हाबाखौ मावनांगौ बिथांमोननि मोनफ्रोमबो साननाय मोनफ्रोमबो लाइफ स्टाइलानो धोरोम जानांगौ धोरोमारि जानांगौ नैबे समावहाय दे उन्दै बे बैसो जाय सुबुंफोरखौ दे हमगासिनो दं लोगोसे पुर'हितखौबो हमदों बेनि बागै मा बुङो आयेननि नोजोरावथ' सोरबा पुर'हित सोरबा पलिटिकेल लिडार बा सोरबा एडमिनिस्ट्रेटर बिसोर गासिबो इकुवेल सोरबा गोरोन्थि मावोब्ला बिसोर हमजागोन दा बेयो मोनसे जोंनि समाजाव सांग्रां लाबोनाय हाबाफारि आरो उन्दै बैसोआवदि हाबा जानाङा बेखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो फोरोंलांखादों बर'नि पान्डुलिपि लिरनायनि गेजेरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ आइजो समाजखौ एम्पावार खालामलांदों उन्दै बैसोआव हाबा जानाङा होननानै बिथाङा थुलुंगा होलांदों दा बिथांनि जि फोरोंलांनाय बेखौबो जोङो फालिनांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन आफादफोराबो उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै खामानि मावलांदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन आफादफोरा बुंदों जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैसो जायालासिनो हाबा जानो मोना मानो होननानै बुङोब्ला उन्दै बैसोआव हाबा जायोबा जोंहा समाजा गोबां खहा जायो फरायनायाव खहा जायो रांखान्थियाव खहा जायो गुबुन बिथिङाव खहा जायो आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनि रिजाल्टआ जाहैबाय ड्राग एडिक्टेडबो जानो हागौ जबलेस जानो हागौ माने साख्रिबो मावनो गोसो जाला फरायनोबो गोसो जाला ड्राग एडिक्टेड बे रोखोमनि मोनसे जानो हागौ बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन जाहाथे सम जायियावनो बैसो जायियावनो गथ' गथायफोरखौ जाहाथे जुलि जाहोआ बेखौनो आं खावलायगोन आरो आं वेलकाम खालामदों बेबायदि मोनसे स्टेपखौ दा बेनिखायनो नैबे समा ओरैबायदि जोंनि थाखाय बयनिबो थाखाय सांग्रां जानांगौनि गोनांथि दंसै माब्लाबा जों मिथिगौ जोंनि गेजेराव उन्दै बैसोआदि आयेननि बेरेखा बेखौ जों मिथिगौ खिन्थु माब्लाबा मा जायो मिथिसेयावबो जों डिनाय खालामो आरो बे जोंनि गोरोन्थि मिथिसेयाव जों मानो डिनाय खालामनांगौ बेखौ डिनाय खालामनो मोना जोङो रेसपेक्ट खालामनांगोन मान होनांगोन जों समाजनि थाखायनोथ' आयेन बानायदों बे आयेनखौ जोंनो जुदि मानियाब्ला जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे डिसअर्गेनाइज फैगोन ओरैबायदि मोनसे गुलाय गुजाय फैगोन जोङो बागदावनांगोन जों गिनांगोन जों गावजों गाव जों फोथायनो हालायनाय नङा जोंनि गेजेराव अनलायनाय मान होलायनाय बे रोखोमनि जि मोनसे कालचार बेयो थानाय नङा बेनिखायनो बयबो मानिनांगोन सरकारनि नेमफोरखौ आरो उन्दै बैसोआव जाहाथे रावबो हाबा जाया बयबो लेखा फरायनांगौ जोंनि इन्टेलेक्सुवेल पावारखौ लानानै जों दिनै गोजौआव थांनांगौ जोंनि बर' समाजाव जों नुदों खायफा अमा फियो अमाखौ मासेल' फिगोन 3-4 बोसोरनि उनाव बियो 6-7 हाजार थाखा मोनगोन बेयाव जेबो मुलाम्फा गैया मानो होननानै बुङोबा बेहा सानफ्रामबो बेहा खरस थांबाय थाखादों नङा होनबा बेखायनो बे जेबो लाब गैया जुदि अमाखौ फियो बा दाउखौ जुदि फियो अब्ला जोङो बुजिनांगोन जे बेखौ जोङो साइन्टिफिक मेथडजों जों फिनांगोन आरो कमार्शियेल जिबायदि मोनसे कमार्शियेल कालचारखौबो जों सोलोंनांगोन दिनै जोंनि गेजेराव गोबां अमा जाग्राफोर दङ नाथाय जोंनि बिनिफ्राय अमा साप्लाइ जाया गुबुननिफ्रायसो अमाया बेयाव हाजार साप्लाइ जायो दा बेखायनो आं बुंगोन जे जोंनि बर'फ्रा इन्टेलेक्सुवेल पावारखौ लानानै खामानि मावनांसिगौ
गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जे फबनाय जायगा बे फबनाय जायगाया बिराद दैजोंहाय खुरखालांजोब्बाय बिनि बागै माबाफोर लामा लादों नामा बानायनो थाखाय बेखौ जोङो गोबाव समनिफ्रायनो नाजागासिनो दङ आरो जोंनि दा नोजोराव दानि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे काजिगामियाव बेसेबांबा कौटि थाखा सेंसन जाबाय 3 कौटि थाखा सेंसन जाबाय बे फबनाय जायगाखौबो डेभेलप खालामसिगोन आरो लोगोसे जे काजिगामियाव थानाय गुरुदेबनि जि जोनोम जायगा बिथांनि मन्दिर बेफोरखौ डेभेलप खालामसिगोन आरो जोंनि मिथिनायाव आंनि नोजोराव आंखौ लानानै बिथाङा फैदों बे काजिगामियावनो फैदों आरो गुरुदेबनि बियायं फिसा दङ जोंहा निरन्जन ब्रह्म बाबा बिथाङाबो मोजाङै मिथिगौ बिथांनि दैदेननायावनो माखासे खामानिया दा जागासिनो दङ जोङो मिजिंथिदों उननि समफ्राव जे जाय जायगायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्म फबदोंमोन गुरुदेब कालिचरन ब्रह्म फबनाय जायगाया ओरैबायदि मोनसे जायगा जागोन जोङो दा दिल्लीयाव थाङोबा जोङो राजघाटआव थाङोबा जों नुयो महात्मा गान्धीखौ जेरैबायदि जायगायाव फबनानै सिबिदों इन्दिरा गान्धीमोनखौ जेरैबायदि जायगायाव फबनानै सिबिदों बे रोखोमनि मोनसे गोथार जायगा जानांगौ होननानै जोङो सानो आरो मिजिंथिदों उननि समफ्राव बेबायदि जागोन आरो रायजोफोरखौ आं खावलायदों गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ धोरोमनि बिथिंजोंल' नायनाङा